अनजालि बिमा साया जायाखै नामा थाबैनो लाबोद' फोथाराव थांनांगौआसो समा दैदेनलाय लांबाय नांगौ र' बिफा दे थाबैनो लाबोदो दे दानो थाब थाङाबा माइनि हाग्राखौबो फुबोजोबनो हानाय नङा नै साहाया लोंग्रोदो बिफा आं साहाजों जानो थाखाय मैया केक बिहरफानायखौलाय मानोथो लाबोफायाखै दाना साहा गोजासो जाबायना होत्तुरे नङा होननाया ओंख्रि जानो थाखाय मैगं थाइगं बायनानैनो बेराफारसे नों बिहरनायखौसो थाल्ला बावबोगारलायबायना आं बिमा नोंनाबाथाय बिदिनो सामफ्रामबो बावनाय हा अनजालि आयालाय बहाथो थादों होनबा माथो सिरि नै नोंसाजो देवानिया टाउनाव थाङोनो न' सिङाव देलायगासिनो दङ फैसा नांगौनो दंना गैया आंनावलाय मा फैसा दंब्रा 500ल'सो दं दा हरदो आं थांसै आयै आफायालाय आं फैसा बिनायखौ होलांदोंना होलाङाखै होलांदों नोंफानावबो फैसा बुरजा गैयानो 500ल' होलांदों नै फैसाया आरो दा थाब दा फैसैलाय क्लास बन्द जानानै न'आव थाफैनायनिफ्रायनो खालि बेरायनाय खामानि दामानिखौथ' मावखालायानोसै मावबा दामाव बे बिमा बुरैयानोसै थाब फैगोन आयै थादो दे बाय आयै आयै सिलाखौ सिबखांना सिबखाङाखै सिबखांथ'वाखै हा आंनि सिला सिबखाङिखौलाय मानो नोंनोलाय जेबो नङा आयै ओरैनोसो सोंदों आं आयै दिनै साहा फुदुङासै नामा गैया निजोम फिसा फुदुंनो होननानै रुफालि मोनाव गाइखेर सोंहैदोंमोन आं मोनायाव मोसौ फिसाया गनानै बिमानि आहारखौ जाजोबनानै थादोंनो बेनिखायनो गाइखेरखौनो मोनबोआखै आयै आं गामि बेरायहैथावथाव अनसुला मोनाव इंराजि लेखा लायनो थांनो सरि आंखौ निमाहा हो बिनानाव मिस्टार मेगनखौ बबेथिं नायनानै थाबायबामोन आंखौसो बुंदों नोंहालाय बबेथिं नायनानै थाबायबामोन नोंसासो सौदावफैदों आंथ' सौदावाखैना दुखु मोनबाय नामा बिनानाव दुखु मोनाखै खुसिसो मोनदों आंखौ रागा जोंना जेब्लाबो गैया बिनानाव दाया आंनिल' नङा दाया नोंनावबो दं अब्ला आंखौल' मानो दाय होदों नों थेवबो आं नोंनाव निमाहा बिबाय थाथ' बाय रथ' थाथ'लाय आंखौ निमाहा हो मानोना आं बुजिया सोमजिया नोंखौ गाज्रि राव बुंना दुखु होफ्लांबाय जेबो नङा दे दाया साननावबो दं थादो थांनोसै आं अन्नानै नोंनि मुं आरो फन नम्बरखौ खोन्थालांनो हागोन नामा आंनिखौ निजोम नार्जारि बुङो फन नङा जाबाय 9957921493 येस थेंक इउ आदा खोन्थानायनि थाखाय आयं अनसुला गैया नामा हाब माथो निजोम आयंसोलाय औ आयं दङ आयं दङ फै आयं फै बिमा ओइ बिमा सियार लाबो सियार नै जोंहा निजोम आयं फैदों
ए माथो निजिमायंसोलाय जिरायदो आयं हा फैफेरा दिनैलाय मा आसोलावबोदोंहाय आयं औ आयं लकडाउननि थाखाय नोंस्रानि अनसुलाखौसो न'आव दंफैयो होनना खोनानायखाय साननैसो फरायथ'नो थाखाय लेखासो बिथ'नो फैदोंमोन आं आयं ए जिरायथ' दे आयं आं साहा फुदुंहैनि र' दे आयं नै माथो निजोमबो दंफैयोलाय गोबाव जाबाय नामा बावाखै दासो सौफैदों ओमफ्राय माथो खबरमोन निजोम माबा अनसुला आं नोंनि इंराजि लेखाखौ नों फरायथ'वाब्ला लांथ'नो होननानैसो फैदोंमोन आं दे लांब्लानो जाबाय र' आं लायना फैनि नै साया लोंग्रोदो साहा गोजासो जाबाय निजिमायं नै लेखाया निजोम लेखाखौ हरथ'नायनि थाखाय गोजोननाय थाबाय अनसुला है जेबो नङा दे अनसुला बिदिब्ला आंबो थांसै गोबावबो जाबाय दे निजोम बिदिब्ला थांदो आयं थांसै थाथ' नोंस्रा जेबो मोनजासै दाना ओरैनो फैनायल' जाबाय आयं जेबो नङा आयं थादो येस अनजालियै दाबो सिखारद' साना दैदेनलायलांबाय 6टा 7टा जालायनानैब्लाबो दासिमबो सिखाराब्लालाय मालाथो सिखारगोन जाखो आयै मानो एफा फुङाव फोजाबाय थायो नों आंखौ मालाय एफा मोजां उन्दुनो सानफ्रामबो बिदिनो डिस्टार्ब खालामबाय थायो नोङो फुङावनो थाब सिखारनानै फुंनि बारहावाखौ जानांगौ आइ सानफ्रामबो सानजौजासे उन्दुनानैलाय मा जानांगौ जाखो मोदोमफ्रानो बुजोबगोनसो माथो बिमाजोंथ' संनाय खावनायाव बाहागो लाफानो हायो जाबाय दे जाबाय सानफ्रामबो फंसे खोथाखौनो सावरायबाय थागोन आयै आंनो फैसा एसे हर आं लोगोनाव बेरायहैनो सामफ्रामबो बेरायनायल'सै खामानि दामानियावथ' गैखालानोसै सामफ्रामबो बिमा बुरैयानोसै नै फैसाया 200ल' थोआबो लोमाबो
दाबो सफैया निजोम आं सफैबाय नै थांगासिनो मोननोसै थाथ' दसे र' एफा गोबाव सरि एसे लेट जाबाय ओमफ्राय मा खोथा दे फोरमायदो नों आंखौ गाज्रि मोननाय नङाथ' निजोम गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा दे बुंदो नों बुङाब्ला आं माबोरै मिथिनांगौ दे निजोम नों मोजांमोन गाज्रिमोन आं नोंखौ मोजां मोनो मानोना जाय दिनखालिनिफ्राय आं नोंखौ नुजेनदोंमोन आंबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो नोंनि राव फाव महर मुस्रि गासैखौबो आंनि गोरबो सिङाव सोनानै दोनदोंमोन दिनै मोगथाङाव जाफुंबाय आइ लाभ इउ अनजालि आइ लाभ इउ टु निजोम हेलौ र' थाथ' थांगासिनो आं अनजालि आंखौ अनसुला लिंहरदों आं थांनांसिगोन दे नोंबो थांदो थां जागोन दे निजोम ओइ गावब्रा फंबाय न'आव दंना गैयाब्रा मा सिरि ए माथो देवानि आदा सोलाय मा खबरलै आदा फै जिराय फै हामा फैफेरा दिनैलाय आथिं लावबोदोंलै फै बिमा सियारा लाबो नै जोंहा देवानि आदा फैदों ए माथो बेवाइसोलाय औलै बेवाइफोर दाना मा मोनजाबावनांगौ बेवाइ गय गोजाखौनो जासाबलांदो हा फंबाय नोंसानि आयं अनजालिया न'आव गैया नामा माथो सिरि ना लकडाउनबाबो न'आव फैयाखै नामा माबा बेवाइ दहाय फुङावनो लोगोनाव थांनो होननानै ओंखारलांदों नै आजिखालिनि गथ'फोरखौबाथाय फोथायजामारा दाबसेयाव थांनो होनना बिमा बिफाखौ थगायना दाबसेयाव थांबाय मा बुंखो नों आदा आं जेबोखौनो बुजियासै नंगौ आं थिगखौनो बुंदों नोंसानि अनजालि आयंखौ बै लामानि सुइस गेटआवसो सोरबा सेंग्राजों गोबाथुमलायनाय नुबोदां मा होनखो नों बेवाइ नंगौ गावबुरा फंबाय आरो बेवाइफोर नाथाय आं हले मोद्लालासो नुबोदों दै थादो आंबो एरायबाय अनजालि रथ' दसे थाथ' मानो आफा आं नोंखौ मा खोनादों बेफोर बाथ्राया गासिबो सैथो ना मा बाथ्रा आफा मा खोनादों माथो लोगोनाव थाङालासिनो गामिनि बै सुइस गेटआवसो सोरबा सेंग्राजों लाइनसो मारिगासिनो दंमोननो सोर बेलाय आरो बबेनि मानसिया मैदेर खर'नि नामा बेना निजोम आं नोंखौ खनसे कनसिडार होनाय जाबाय नों बेखौ बावगारनांगौ आंहा गोदो सेंग्रायावनो जबान खाखानाय सासे लोगो दं आं बिनि फिसालाजोंसो रायलायखाबाय नोंखौ बिलाइनो होननानै आफा आं निजोमखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा नांगौबा आं गाबै थैलांगोन आफा नों बिदि दा खालामना प्लिज साला बिमा बिफानि फंसेबो बोसोन लायाना नों बे मोनजानो रोङैनि फिसाखौसो मोनबाय नों गोसोथोनो जाबाय बिफा जाबाय उनाव बुजिगोन बे दालाय गावबो देरबाय लावबाय गावनि मोजां गाज्रिखौ गावबो सायख'नो रोंबाय नोंबो बिगुरा जिगोन आंजों आरस' फिसाखौ बुजायनो लायहोग्रासो नोङो आं मा लायहोदों फिसाखौ आंल' जोनोम होनायखाय आं हारसिं बुजायनो बुंबाल' लाजिनो गोरों गोजा सालाफ्रा No boss. हेलौ मेरगौ मादै अ आदै मा खबर
आंसोलै नोमथै सम्बारू गावग्रा बहा दं नों नै आं आंनि आगदायावनो दं नों आंनि मोनसे खामानि मावना होनांगौ आदै बेनि थाखाय आं नोंनो नोगोद 25,000 रां होनाय जागोन नाथाय राङा खामानि मावखांनायनि उनावसो जागोन जागोन आदै नों खामानिखौल' थाबैनो खोन्थाहरदो जेखि खामानि जाया मानो आं राजि नों निजोम होननाय सेंग्राखौ जेरावखि लोगो मोना मानो बै सेंग्राखौ बुनानै आथिं आखाइ फायना दोननांगौ आथिं आखाइ बायोब्लासो अनजालिया गारगोन बेनिखायनो नों जेरैखि जाया खामानिखौ मावथारनांगोन बे सेंग्रानि फट'खौ आं वाट्सआपआव हरगासिनो दं जागोन आदै दोनबाय गाहाम खौरां नामा बस सासे मानसिखौ आथिं आखाइ सिफायनांगौ खामानिखौ मावनो रेडि जानानै था मोसौफोर जागोन बस निजोम नोंनो मिथिखाबाय खोनाबायबो आरो नुबायबो आफाया गावनि लोगोनि फिसालानो हरनो नागिरनायखौ बेखौ खोनानानै मा सानखो आं बुंदों नोंखौ आंखौ गुबुन मोनसे जायगायाव लानानै थांदो होननानै आंनि आखायाव रां रुफा गैयाब्ला आं माबोरै लाना थांनो नोंबो एसे बुजिना हास'ना आं आफानि खोथा दाननो हायियाव आं आफानि लोगोनि फिसालाजों हाबा जामारनांगौ जायोब्ला आं नोंनि दुखुखौ बोरै नायना थानो हानो सना आं नोंखौ मोनाब्ला जौ लोङै लोङै गाबै गाबै हिलांगोन अनजालि सि नों मानो बिदि बुङो बेनिखायनो आं नोंखौ गुबुन जायगायाव लांनो थिनदोंमोन नोंसो खोमा होआ थ' बिदिब्ला जोंनिसिम आइनाव 500सो दंदां बिना लांनानै क'क्राझाराव आमाइमोनाव थांना थाहैनोसै थ'दो निजोम ओइ बस मा जाखो मा जाखो नङालै बस बे मबाइलाव थानाय फट'खौ बे मानसि नङा बस नायलाय बस र' नायनि आं नोंगौथ' बेनो खनसेनो फोजोबखानोसै ना बस र' मोसौ फोजोबनो अर्डार होआखै आथिं आखाइखौल' बुख्रुबना होदों जुजाय Kogan, gunakan kogan. Kogan, gunakan. ओइ मोदला सोरगोन थाखो बैयाव नायलाय र' नायनि ओइ आदा थै गजोबनायसैलै गरम गरमसो फैलाय हाब माथो निजोम फंबायसोलै आयै फंबाय सना सोर बिदि खालामना गालांखोलै आयै मोदला फंबाय नों थाबैनो 108आव फन खालामदो आं न'आव बिमानो खोन्थानोसै दे आदा दे हेल' 108